खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेला सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनानै थ' लोगोफोर बर'नि थै दं नालाय नङा होमबा देहायाव बेखायनो खाम सिफुं दामबाथाय थानो हाथारा आरोना एसे गरम गरम मोनथारो माथो खालामनो नङा होमबा थैयानो बेनो नालाय खाम सिफुं दामबाथाय एसेबाबो मा होनो मेवखांनाय फैयो आरोना थ' दान्दिसे बानलु खांबाय आङो दिनै आङो दायो बोरमा बेदर संनो नागिरदों आरोना बोराया बोरमा बेदर होनानै थांबाय ओमफ्राय देहाया एखेबारे माने फुरा बोलो दंथारो आरोना दिनै भिडिअ बानायनो गोसो जादों बेखायनोथ' बानायबाय आरोना लोगोफोर जेबोआनो थाखाया जेबोआनो गैया नोंथांमोना नायसाबलांबानो जाबाय आरो माने भिडिअफोर नायगासिनो नालाय एसेबाबो बिदि दामनाय देनाय खोनाबा एसे एवखां मेवखां सेवखां जायो आरो दा हारसिंबाबो बेखौनो बाब्राबबाय थादों मैयानिफ्रायनो नायगासिनो होमबा लाइभ नायलायथ' नोंथांमोननि खौबो नायलाय बयबो हगारदों ओमफ्राय आंबो हगारबाय आरोना लोगोफोर मालायनिफ्राय खावनानै माने ससे आदैनि ओमफ्राय ससेया बिदिनो माबेबा लाइफनिमोन आरोना बे मदि माबानिनो थ' आंबो आगारबाय लोगोफोर नोंथांमोना सोर सोर गुदुं जायो खाम सिफुं दामबा जाखागोन बयबो नङा होमबा जों गासैबो बर' नालाय एसेबाबो बर'ल' नङा लोगोफोर बे जोंनि खाम सिफुं दामनाय खोनाबाथाय दस्राफ्राबो एसेबाबो गुदुं जाखायो जानांगौ आरोना थ' आरो जोंनाथ' बेनोखा थैयानो बेनोखा बागुरुम्बा बागुरुम्बा आङो माने बिराद मोसानो लुबैयोमोन आरो बे खेराइ ना मा होनो बिदिफोरखौ ओमफ्राय मोसानोबो लुबैयो ओंखारलांनोबो बायो आरोना बिदि स्टाइलमोन आङो माथो खालामनो संनोसै आरोना आङो दायो रेडि खालामखाजोब्बाय आङो सामब्राम टमेट' दुन्दिया गासिबो रेडि लाखाजोब्बाय ना होमबा जास्ट संनोसैल' टाइमाबो जाबाय आङो दुगै मागैसो संनो लाबाय आरोना एसे बारल'बायबा बागुरुम्बा नायलांबानो जाबाय नोंथांमोनहा मोनबाय नै लोगोफोर मालाय जाखांलायबावबायसो आंहा मबाइल नायनानै एसे लेट जाबाय गोथाव जादों दहाय फुंनि फुरि मोनसे दं आरो आं बेखौनो फानोसै दहायनि बाबा आं बेदर Papa mampu sana nih gunung sih. बिदिखौनो लस मोनो आं बोरमा बेदरखौ नों जानो मा फुरिखौ फुरिखौ जानो Dia papa lu beda aja, ada mampu beda ada ya. Balu godan mabaku godan maku apa? Free kok? Free gimana? Free? Maku tuh nangko? Oh begitu. Bila itu video lu siapa sih? Lihat bang, kamu jangan bohong. Pandu sih bro, nih, pandu bodoh sih nih. Karena nang deh pak. Kita kadang lupa, kita tuh sak lembur aja kayak. Tunggu sama, papa nih, ikut ya. Alas ini berapa nanya? No, tunggu lah. Sana mau berapa jam kerja? Belum sih papa. Belum. दावराव
दावसि जाथारो लोगोफोर जोंहा ओंखाम ओंख्रिखौ ओमफ्राय बाबाया दा रायलायनो सोलोंजेननाय नालाय बेखायनो बिनि रायलायनायखौ गोदै खोनायो बेखायनो आङो भिडिअखौ बे रायलायनायखौ दोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंखाम जानायसो लाबोबाय आरोना जेबोआनो गैया नालाय भिडिअआ बेखायनो आरो देनां नायसाबनोसै थासाबथोंसै बाबानि रायलायनायखौ कमेन्टथ' फैया आरोना फैनायालाय नांगौ बेदर 당근 당근 बाबा मामबो जा गोख्रै माम जा लगाय लगाय जा नाबा दामसिनगोन आङो यामदो आमदो बाबा 아기 좋아하고 지금 जेकाला नायदों लोगोफोर ओमफ्राय खोनासंदों आरोना बेखौनो मिनिगासिनो Dalam. Itu mana? Orang kau kena ada. Mana? Wait, itu sudah ada mah. Kalau itu selalu mbak. Baba deh jaga Dilia ya ang dia iya hidung dia baba Saya ni ada na. Mami ya. Agar saya mentah jalan betul kan. Sepeda. Saya ni salani dah segala. Dalam aku jangan meja hamil tu kan. Iya, aman deh aman. Jangan nalar. Aman deh. Di dalam. Iya. Iya. Ini yo. Haथायाव थांनो ओंखारलायबाय लोगोफोर मा मोनो मा मोना मोनाबाय आरो मोनानानैसो ओंखारो ओमफ्राय माबा मोनसे फिसा बुस्थु मामिनि सना फिसा दङ बेखौ सोलायहैनो दङ बोराय माने एसे बायलाबायथा जाबाय नालाय लाबाय बे बायनायखौलाय मा खालामबाय थानो बिदि साननानै सोलायहैनोसै आरोना लोगोफोर थांबाय थानोसै ओमफ्राय लोगोफोर सनाखौथ' लाबोनाया लाबोबायमोन आरोना ओरैनो थेलेफेफेनो ओमफ्राय आं नेक्स्ट भिडिअआव देखायसिगोन आरो बेयाव एसे गोलावबो जाबाय ओमफ्राय ओरैनोथ' ब्लगानो मोजां नंखाया होमबाबो आं लगायदेरला आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना बेखिनिखौनो जोबजासिम नायबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ स' माच जय बर' हारिनि जय बड'लेण्ड